बुंनांगौ बाथ्राया जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो दाख्लैबो बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि, आं जे बाथ्राखौ बुंना बेखौ बुं, जुदिও आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा, मानोना जों एलायन्सबो दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो दं। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आं मा बुंनो जादों आरो आं क्षमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना क्षमा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ गैया, बिनि रोंनाय, बिनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंगोन। नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि, बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगानायनि खामानि। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ, मानोना मानसिया बहुत जायो, आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ, बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुट बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे सम फैनाय नङा। मोनसे इसुनि सायावनो बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायनि जादों, दस्रा सरकारा बेखौ बाहायना मोनसे इसुनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन, जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इसु गैया, जेबो इसु गैया, जोंहा मा जौगाखानाय इसु। दा जौगाखानाय जों सरकार खामानि मावनांगौ। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। नाथाय जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपि खामानि मावदों, जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन, जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं, बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेफोर मानसिसो बुंदों। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जे मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार। एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे, उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामो, एमएलए खालामनानै बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों, बिएलटिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनायखौ मावखादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोना, सुबिदा मोनोब्ला जों मोनो। आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो होमबा, गाहाय लेभेलाव वार्कआउट बिसोर खोथाथ' रज'आ, दा बेनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो जाय माने सुबिदा मोनाखै। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं खावलायो, मिथिया मिथिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं, रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, शिक्षित मानसिमोन, बिथाङा एमए पास बैसोआवनो न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव दं। बिथांनि बायदि सोरबा जाजेनोब्ला जोंनि गोसोआव आघात, सानसुमाखौ सुंदर बैसोआव थैगोन, बेसेबां खस्थ' खालामदोंमोन, दा बिथांमोनखौ राजि होनब्ला जों गोसोआव आघात। नाथाय बेबायदि मानसिखौ
दा एसे मा बुंबावफ्लांहरो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों मान गोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानानै गोबां खोथा बुंदों जोंनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोंनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थाखो जों गेजेरनिफ्राय मावदों जों वार्कार्सजों आरो आंथ' गयदेर प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव गयदेर प्रेस जाफेरबाय खाय मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खाय मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनो दा जाथिनि थाखाय मावदों दिनै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समयसाफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हायो बिटिसिआ बोसोरै 800 कोटिनि थाखा मोनो 800 कोटिनि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जोंखौ मावनो हानाय ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जोङो बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थादों दिनै आंखौ इएमआइ दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायखौ आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनहा निमाहा